खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएशन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय जों दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथि फैलायबाय दिनै जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ नोंथांमोननि सेराव दोंसे लिमारि खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन गावनि राफोद आखाइजों सुजुनाय खन्थाइ सिबियारिफोरनि आसारखौ लानानै लिमारि सिबियारिफोरनि आसारखौ लानानै लिमारिक नोंथांमोना अननानै खोनासंलांलायदो। सिबियारिफोरनि आसारखौ लानानै लिमारिक खन्थाइ लिमारिक सिबिसा जायोब्ला सिबिनांगोन साखोन सिखोन अराय जानांगोन मोनजायै बेसाद दाजाखा खियोब्ला दुगैखा धोरोम सिबिनायनि गुबै थांखि थानांगोन। बर'फोरा गुबुननि धोरोमखौ बांसिन मोजां मोनो गाव गावनिखौ ओरैनो लाजि बांसिन मावो। बर'फोरा सोलायसुला सम्पतिखौल' लुबैसुला बेखायनो सम लानानै सोरजिगिरिजों नासयजायो। सादा बिरि सोबनो नाङा आवै सुङो निसा बेसाद जानो नाङा अमा जायो निसाया रोदाखौ लरहायहोयो साननायफोरखौ बावगारहोयो बेखायनो गुदुं बेसादफोरखौ लोंनो नाङा बयबो। जि रोंदों बेखौनो साखोन सिखोन खालाम रोंदों होनना दाजाब दानख' दाखालाम एसेल' रोंनाया खैफोद सोलोंनो जा राफोद गाव गावनि अहंखारफोरखौ फाहाम। बिमा माहारिनि गोसोआ सहायसुलि फिसाफोरनि मोजांखौ हास्थायसुलि फिसाफोरा गाज्रिब्लाबो महर मोखां गोसोमब्लाबो नायनो लुबैयो अननायजों गोसो गोरबो गुलि गुलि। खमाया आय' खमाया जेंनाया खमायथारा फिसाजोखौ हाबा हरखांब्लाबो जेंनाया खमाया फिसाफोर लोमजानाय फिसौफोर नायनो लुबैनाय गोसो गोरबो मोखां नुवाब्ला गोजोनथारा। फिसाफोरखौ गोसो गोरबोजों हास्थायो मेगनजों नायनो लुबैसोगारो बिनो बिमानि अननाय खालामो दांनाय बिलिरनाय मोखां नुवाब्लानो गोसोखौ खालौ बिलौ मोनो। बिमा माहारिनि गोसो नालाय अननायखौ जेब्लाबो सिगाङाव लानांगौ बेखौ बिनि दारै बुंदों आरो। फिसाज्लाखौ बांसिन अनो खायफाया बिमा बिफानि आदर खालामनाया फिसाजोनाव एसेल' सानो फिसाखौ सासेल' नाथाय दुखु जाबा आबाद खालामो फिसाजोआ। आथिखालाव बांसिन थारमाने फिसाज्लाफोरखौ बांसिन अनसिनो आरो थारमाने न'आव थायो होननानै फिसाजोफोरखौ आरो बेलेगनाव हरो नायनो सम मोननाय नङा ओरैनो फिगारनायसो जायो होननानै थारमाने फिसा फोरोंगारनाय जायो बिदि साननानै थारमाने फिसाजोखौ एसेल' अनो बेखौ खम खालामो खायफा खायफाया बेखौ बुंदों आरो। जोंबो मोनबोदोंमोन नालाय बेखौ एसे गोसोआव दं नालाय बेखौ खन्थाइनि रावजों लिरदों आरो जोंबो खालामजाबोदोंमोन नालाय। फिसा लानानै फिसानि गोसोआ जुदा जुदा बिमा बिफाखौ अनसोगारो खायफा फिसाया फिसा बुरजायानो मोजां फिसा सासेया आखल आंजां बेखायनो गोदोनिया खाङोमोन फिसाखौ बुरजा बुरजा। थारमाने फिसा सासेनि आखला थारमाने अननायजों खर' गिदिर जाबाय नालाय जेखौबो लुबैयो। जोंहा दिनै मेडाम ससि ब्रह्मआ नोंथांमोननि सेराव बेसेबां खोन्दो जिथि खोन्दोनि लिमारि खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय गावनि राफोद आखाइजों सुजुनाय खन्थाइ सिबियारिफोरनि आसारखौ लानानै लिमारि खन्थाइ सुजुदों बिथाङा। नैबे खन्थाइनि गेजेरजों बिथाङा सासे सिबियारि एबा धोरोम सिबियारि जायोब्ला माबायदि जानांगोन बिनि सोमोन्दै आरो बिमा बिफाया फिसाफोरनि फारसे बेसेबां अननाय आरो खायसे फिसाफोरा बिमानि फारसे अननाया बेसेबां थिग बेफोरखौ लानानै बिथाङा नैबे लिमारि खन्थाइखौ सुजुनाय जादों। बिथाङा बुंदों आरोना गिबि खोन्दोआव जेनेबा बाथौनि सिबिसा एबा जिखुनु धोरोम आरोना जायखिजाया धोरोमनि जा
सिबियारि सिबियारि जायोब्ला जायोब्ला बियो माने सिबिखानांगोन आरो साखोन सिखोन जानांगोन होननानै बुंदों आरो गावनि देहा सोलेर गासैखौबो माने साखोन सिखोन दुगैस्रां लोबस्रां नङा होमबा जेनेबा खियोब्ला दुगैनांगौ बेफोरबायदि माने गावनि गोसोनिफ्राय माने गोथार साननाय एबा देहा धोरोम सोलेरखौबो गोथार सिबिनायनि जा खालामनांबाय गुबै थांखि बे गोसो थांखिया मोन्देरखौबो गोथार थानांगोन खालामनांगौ आरो बेबायदि बुंदों बिथाङा दुगैस्रां लोबस्रांसो गसाइखौ सिबिनो थाखाय बिथाङा खावलायदों आरो थिग बेबायदिनो बिथाङा जोंनि बर' माहारिनि फारसे धोरोमखौ लानानै जा बेले बेजे बिनि सायावबो बिथाङा बुंदों आरो माने जोंनि बर'फोरा गोबाङानो गावबा गावनि बाथौ धोरोम नङा होमबा बर'नि गिबि धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम नाथाय बे धोरोमखौ नागारनानै गुबुन गुबुन धोरोमाव जोंनि बर'फोरा माने बारस्लायलांजोबनो हमदों आरो दा बे बारस्लायलांनायखौ बिथाङा बुंदों आरो ना होमबा जोङो गावबा गावनि जा असे धोरोम बेखौ माने लाजि बांसिनसो मावो होननानै बुंदों एबा धोरोमखौ फालिनांथारगौ साननानैसो ओरैनो सा साज्रां माने सिबियो होननानै बुंदों आरो बिथाङा नाथाय सम लानानै जोङो माने दुखु मोननांगौ जायो होननानै बिथाङा बुंदों आरो नैबे खन्थाइनि गेजेरजों एबा गसाइयाबो एसे माने नासयगारो होननानै बिथाङा बुंदों आरो थिग बेबायदिनो आरोबाव बिथाङा जेनेबा सोरजिगिरिया जोंनि गोसोनि अन्थर जानाय नङा होनबा जों थारमाने सुबुं माहारिखौसो थगायनो हागौ जों इसोरखौ थगायनो हाया बेनिखायनो थारमाने सोरजिगिरिया नाहरगासिनो आरो जोंखौ जों मा मावदों जोंनि मावनायनि बेसेनखौ बिथाङा सुगासिनो दं गोसो होनानै जेनेबा बेनिखायनो जों सिबिदोंना ना सिबियाखै ओरैनो सिबिदों सा साज्रां सिबिदों गोसोआव जोंनियाव गोथार साननाय दंना गैया बेखौ माने गसाइया नुहुरबाय थायो आरो ना होमबा बेखौनो नैबे नैथि खोन्दोनि गेजेरजों बिथाङा फोरमायबाय आरो थिग बेनि उनावहाय जेनेबा बिथाङा बुंदों आरो ना जेनेबा बेवहाय जोंहा लाइमोनफोरखौबो बुंनायजों लोगोसे माने खायसे जों बैसो जानाय सुबुंफोराबो सादा बिरि जायो सोबो नङा होमबा बेबायदियाव माने जोंहा आवैया गुसुं जायो होननानै बुंदों बेराम आजाराव गोलैयोब्लानै जुदि थायोब्ला थाब थैनांगौ जायो बेखौनो माने बिथाङा आवै सुंनाय होननानै बुंदों आरो बिथाङा आरोबाव बुंदों आरो ना जेनेबा निसा बेसाद जायोब्ला अमा जायो एबा अमाफोरासो मा निसाखौ जायो थिग बेबायदिनो जेखौ मोनैखौनो जायो बेखौनो जायो आरो बे निसा बेसादखौ जायोब्लाथ' जों मिथिखायो नङा होमबा बयबो मिथिखागौ माबोरैहाय जायो जोंनि रोदाफोरा लरहायलाङो होननानै बिथाङा लिरदों आरो साननाय हनायफोरा बावगारलाङो एबा एसेयावनो बावगारनाय जायो आरो जों जुदि निसा बेसादखौ जायोब्ला बेखायनो उन्दै उन्दै लाइमोनफोरजों लोगोसे गासैखौबो बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों बेयाव सादा बिरि सोबनाय जौ सेरेब लोंनाय बेफोरखौ जुदि जायोब्ला लोङोब्ला जोङो थाबनो माने बे बुहुमखौ नागारनानै थांनांगौ जायो होननानै बिथाङा एसे सोंखारिनायजों लोगोसे माने गियान होबाय आरो थिग बेबायदिनो जोङो गावनि गोसोनिफ्राय सासे सिबियारि जायोब्ला माने गावनि गोसोनिफ्राय अहंखार साननायखौ माने नागारनांगौ होननानै बिथाङा बुंदों आरो बा अहंखार साननायखौ जोङो गोजानाव दोनहरनांगौ होननानै बुंदों आरो बेबायदिनो जोंहा नैबे खन्थाइनि गेजेरजोंनो बिथाङा दथि खोन्दोआवबो जेनेबा सासे बिमा आरो फिसाफोरनि सोमोन्दो बे सोमोन्दोखौ बुंदों जेसेबां जोंनि फिसाया गाज्रियानो जाया मानो महर मोखां गाज्रियानो जाया मानो गोसोमानो जाया मानो गुफुरानो जाया मानो माने बिमा माहारिया माने गावनि फिसाखौ अरायबो खाथियाव मोननो लुबैयो नायनो लुबैनाया एबा खाथियाव मोननो लुबैनाया माने जोबनो थाङा आरो नङा होमबा बेखौ बिमा फिसाफोरनि अननायनि जा दौलें बेनि सोमोन्दै बिथाङा माने फोरमायदों आरो बेवहाय बिमा माहारिनि जा सहायसुलि अनसुलि गोसो बेखौ बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों फोरमायबाय नाथाय बिफाफोरा माने बेबायदि बुंनानै बिफानि गोसोआदि गथ'नि फारसे अननाय गैया बेखौ बुङाखै आरो बुङाखै बिमानि गोसोआ एसे खाथिसिन जायो आरो बेखौनो बिमा माहारिया एबा बिमाया गावनि फिसाजोखौ जेनेबा हाबा हरनायनि उनावबो ना माने जेंनाया जोबा आरोना फिसाजो फिसौफोर बेफोरखौ नायनो लुबैनाय बिसोरखौ खबर लानाय बेफोरबायदि जेंनाया माने जोबनो थाङा होननानै बिथाङा फोरमायदों आरो नैबेयावहाय आरो बेबायदिनो बिथाङा गोबां माने ओंथिजों बुंफबनाय लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय जों नुनो मोनो जोंहा बर' समाजावनो जा जिखुनु आरोना जायखिजाया बिमा बिफाया आरोना खायसे हिन्जावसाफोरखौ अननायाव एसे खम खालामनाय बायदि नुयो आरो
हिन्जावसाफोरनो माने बियोब्लाबो माबा मोनसे नांगौ जायोब्लाबो लेखा फरायावनो जा एबा लेखा गोदोर गाननाय जोमनायानो फरायनानै जा। थाङोब्ला एबा फरायहोयोब्लाबो जेब्ला हाबा हरगोन बै फिसायनि न'आवसो थांगोन बा बिहाव बिखुनजोनि न'आवसो थांगारगोन होननानै फोरोंनो नागिरा आरो खायसेया दासिमबो दंबावो आरो जोङो गामि गफाफोराव जों बेखौनो एसे बोसोन हरदों जेनेबा जोंहा गावनि फिसाजो एबा फिसाजोखौबो जुदि गोजौ सोलोंथाइ लानानै हरहोनो हायोबा नङा होमबा जुलि होनो हायोब्ला गावनि आथिङाव गसंहोनो हायोब्ला जोंहा बिमा बिफानि जेंनाया जोबस्राङो आरो अब्लानिया जेनेबा बिहाव बिखुनजोनि न'खराव जेनेबा जोंनि फिसाफोरखौ बा फिसा आइजोफोरखौ फिसाजोफोरखौ माबा मोनसे दाय दन्द' माबा मोनसे गोरोन्थि जायोब्लाबो बा खायसेनि न'खरावथ' दा जों नुनो मोनो ना होमबा बिहामजोफोरखौ ओरैबायदि माने खस्थ' होनाय माबा आरोना बेफोरबायदि जायोब्लाबो जेन गावनि आथिङाव गसंखानो हायोब्ला माने जेबो जिंगा सिनांगौ गैया गावनो गावनि संसारखौ जेन जालांनो हायो आरो थिग बेबायदि खालामनानै जों जुदि हरनो हायोब्ला एबा खालामनो हायोब्ला जोङो गावनि फिसाजोफोरखौबो अब्लानिया माने गोजोननाय मोनगोन आरो बा गोजोननाय मोनो आरो नङा होमबा दा बेवहाय बिथाङा बुंदों माने फिसालाफोरखौल' बांसिनावनो खायसेया नंगौ माने फिसालाफोरा जोंखौ इयुनाव नायफिनगोन मागोन होननानै जोङो बांसिन गावनि फिसालानि फारसेल' गोसो होनायबो नुनो मोनो जेन बेबायदि जाया समान जायो आरो बेखौ जोङो हास्थायदों आरो ना हास्थायदों बेखिनियानो आरो बेवहाय आरोबाव जोबथि खोन्दोआव बिथाङा एसे गोदोनि आरो दानि रायजो जानायनि सोमोन्दै फिसा फिसौ खांनायनि सोमोन्दै बिथाङा एसे बुंदों आरो माने खायसे गथ'खौ सासेल' होननानै दाव दाव अननानै जोङो माने गोबां खैफोदाव गोग्लैनाय नुनो मोन्दों आरो नङा होमबा नुनो मोन्दों थिग बेखायनो सासेल' फिसा खांनायनि उनावहाय जेनेबा बे गथ'आ बिमा बिफाखौ नायफिना माबाया थिग बेबायदि आरो जोथोन लाया बेबायदि नुदों आरो बेखायनो बिथाङा बुंगारबाय आरो गोदोनि बायदि बुरजा बुरजा फिसा खांनायानो मोजांमोन होननानै बिथाङा सासे नङा सासेया अनगोन सोरबा सासे अनाबाबो सोरबा सासेयाथ' अनगोन बेबायदि मिजिंखौ लानानै लिरदों आरो बेखिनियानो दिनै जोङो आरोबाव भिडिअखौ गोबां माने गोबाव खालामनो सानाखै जोंहा हनै आहिराखि थियाटार फैगासिनो दङ आरो ना होमबा एनाउन्स होगासिनो नोंथांमोनहाबो जोंनि भिडिअजों खोनालायलांबायसो खोमा जोबनायाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै जोङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय